जोङो भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों दिनै खौरांगिरिफोरनि खाथियाव जोङो फैनो गोनां जादों आरो बियो मोनसेल' थांखिनि थाखाय जों फैदों जे जोङो मोनसे दुखु मोननाय फोरमायनो नागिरदों भेरगाव जिल्ला हिसाबै। बे जाहैबाय जोंहा आसाम सरकारजों गनायथि मोननाय हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ सान हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ जोङो गोथार बाथौ सान हिसाबै जों गनायथि मोनदों आरो बे सानखालि जोङो गासैबो बाथौआरि सुबुंफोरा बाथौ सिबिसाफोरा जोङो गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालियो। थिग बिदिनो देग्लायबो जोंहा बे गोथार बाथौ साना फैगौ 2025 मायथाइनि 28 जानुवारि अक्ट' खालाराव बियो जानो थांगासिनो दङ। नाथाय बे समाव जोंहा मोनसे दुखुनि बाथ्राया बेनो जे जोंनि बर'निनो जोंहा बर' थुनलाइ आफाद मिरु साहित्य सभा बियो जोंनि भेरगाव जिल्लाजों नांजाबनाय उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव बियो फैबाय थानाय 2025 मायथाइनि 27, 28, 29 आरो 30 अक्ट' खालाराव बियो जानो थांगासिनो दङ। आरो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे जोंनि गोथार बाथौ सानाबो 28 जानुवारि। दा बियो जोंनि थिखानाय मोनसे हाबाफारि आरो सरकारजों गनायथि मोनजानाय मोनसे अक्ट' हिसाबै बियो जिहेथु दंखायो, थेवबो बे सानावनो बर' थुनलाइ आफादा बे अक्ट'खौ बर' साहित्य सभानि जि अक्ट' बे अक्ट'खौ थि खालामनानै लाबाय। गिबियाव जि अक्ट'खौ बर' थुनलाइ आफाद हिसाबै फोसावदोंमोन बेखौ मिथिनानै जों मिरु दुलाराय बाथौ गौथुमा गांसे लाइजाम लिरहरदोंमोन जे जेरै हायो जोंनि गोथार बाथौ सानजों गोरोबनाय बे अक्ट'खौ बोरैबा एरायनानै लानो थाखाय खावलायनानै गांसे लाइजाम लिरहरदोंमोन। आरो बे हिसाबै बर' थुनलाइ आफादा फिन थांनाय 27 अक्ट'बर सान खालाराव मोनसे मावफुं मेल जिरायदोंमोन। जों सानदोंमोन बे अक्ट'नि जे मावफुं मेल बेनि गेजेरजों मोनसे बे आफादजों बे आफाद मोनसे मान होलायनानै बे अक्ट'खौ सोलाय सोल' खालामनानै लाजागोन होननानै। नाथायबा बे सानखालि फिन आरोबाव सिगांनि अक्ट'खौनो थि खालामनानै बिथांमोना फोसावबावबाय। बेवहाय जोङो हाजासे दुखु मोनदों जे जोङो बाथौआरि हिसाबै जि सरकारजों गनायथि मोनजालायनाय बे सानखौ आरोबाव मानो जोंनि बाथौआरिफोरनि दुखु खस्थ'खौ बुजियाबालासिनो बर' थुनलाइ आफादा मानो बेबायदि बे अक्ट'खौनो आरो लाफादेरबावखो, बेखौ जोङो जोबोद दुखु मोनदों। आरो दुखु मोननाय फोरमायनानै आरो खावलायनो सानदों जे हायोब्ला बे अक्ट'खौ सोलायनानै लाजायो, दिनैबो सम एसे दंबावो। आरो जिहेथु बे अक्ट'खौ सोलाय सोल' खालामनानै लानो हानाय मोनसे थासारि दङ। आरो नाथायबा जोंनि जे गोथार बाथौ सान बेखौ जोंहा थिखानाय हिसाबै जों बेखौ सोलायखानो हाया, बे थाखाबाय थायो, थाखानाय मोनसे अक्ट'खा, बेखौ जों सोलायनो हाया। नाथायबा साहित्य सभा हिसाबै बे कनफारेन्सनि खुंथाय बे सानखौ सोलायनानै लानो हानाय थासारि बा बिदि माबा थानाय हिसाबै बिथांमोना सोलायना लानो हागौ। बिनिखायनो बिथांमोनखौ फिन खेबसे खावलायदों जों भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय, जाहाथे बिथांमोना बुजिलायनायनि गेजेरजों बे सोलाय सोल' खालामनाय मोनसे माबाखौ हायोब्ला खालामनांगौ, बेखौ जोङो जोंनिफ्राय खावलायबाय। बिदिथ' जेबो जाहोन गैया, जाहोन थानो हाया। थांनाय बाराव थांबाय बियो जिहेथु मिरु सरकारनि भारत सरकारनि नखर मन्त्रि बेहाय अमित शाह बिथाङा बाहागो लादोंमोन। बे हिसाबै आरो दुलाराय बाथौ गौथुमनि बे अक्ट'खौ नखर मन्त्रि बिथांनि फैनो हानाय जि कनसेन्ट बे हिसाबै लानाय जादोंमोन। आरो बर' थुनलाइ आफादनियाबो बिदिनो गोरोबहैदोंमोन, बिदिनो बियो बारलांबाय।
नाथाय बेजों देग्लायनिजों बे जेबो सोमोन्दो गैया। देग्लायनिया मा माबायाव बेबायदि लानाय जादों बिथांमोना फोरमायदों मिडियानि गेजेरजों, निउस पर्टेलनि गेजेरजों फोरमायदों। नाथायबा जोंनि नोजोराव बिथांमोना जि जाहोनखौ दिन्थिदों बियो माने एसेबां जाथावना नङा होननानै जों सानो। दायो दुलाराय बेखौथ' साननो गोनां जाबाय जोंहा। जों साफा साफा बर' सुबुं हिसाबै जों आरो फारसेथिं बाथौआरि, जोङो बर' थुनलाइ आफादखौबो जों नागारनो हाया आरो बाथौ जों सिबिनायखौबो जों नागारनो हाया। जोङो थुनलाइ आफादा जि हाबाफारि लाया मानो जों गोथार बाथौ सान बे 29 अक्ट' खालाराव जों बाथौआरिफ्रा बेयाव बाहागो लानो हानाय नङा। बिथांमोना जोंखौ आदारवाइस लानो मोननाय नङा। जिहेथु जों बाथौआरि हिसाबै जोंनि फोरबो जि जोंनि मानिनो गोनां फालिनो गोनां जि आसार खान्थिफोर बेखौ जोङो खालामखांनायनि उनावसो, थामहिनबा 29 अक्ट' सानखौ जोङो अबजार्भ खालामखांनायनि उनावसो जोङो बे साहित्य सभानि हाबाफारिफ्राव बाहागो लानो हागोन आरो।